दिनै मा खालामदो आं दिनै ट्रेक्टर ड्राइभार जाबाय नै आंखौ फार्स्टआवनो नै साबिखौ ओरै फिदिंनानै स्टार्ट खालामनो होबाय सेकेन्डआवनो नैखौ एकदम थिखांनानै नै ओमफ्राय गोजौ जाबाय थार्डआवनो नै जेनेबा बेखौ बोनाबा स्टप जायो आरो हे भगबान बिखाया थब मोनलायदों आंनिया जाबायना थांसै बां बेखौ बोख्लायफिननांगौ आं ड्राइभार ओमफ्राय र' आं खारना लाग्रोनि फार्स्टआवनो आयु बाब आं जिसो सुबाय थादोंमोन सिजोब्बाय आंखौ हठातके आंखौ लेंहरना गारिखौ स्टार्ट खालामनो होननानै टेइलरखौ थिखांनो होबाय गावआयाव साफा खालामबाय दं गाव खोन्था होदो ओमफ्राय आं फार्स्ट टाइम हे लोगोफोर गुड आफ्टारनुन नोंथांमोनखौ आंनि सेरान इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दं दासान्दि दुखु सुखुनि गेजेरजों मुनुआ बिराद खायसो थिबोनो हायाखै फाय Come. लोगोफोर दिनै सुर्य ग्रहन ना खुर्य ग्रहन एसे आलदा खोमा दिनै आरोना दा 2:10 नांगोन होनदो बेनि थाखायनो आङो माने दैफोराव थुलुंसि होना दोननायदो दै ओंखाम ओंख्रि गासैयावबो स' दिनै जों मा खालामनानै थायो नोंथांमोना जोंजों लोगोसे नायफालांबाय थादो लोगोफोर टाइमा जानायनि सिगांनो आङो थुलुंसि बिलाइखौ होना दोननि बिराद एसे गिनायबो फैयो नालाय माने लाइफआव दुखुआनो जोबनो थांखाया बेनि थाखायनो दुखुफोरा एसे जोबगौबा जायो आरोना नै थुलुंसि बिलाइखौ खायो नै लोगोफोर आं खानानै लाबाय नै नुदोंना नुवाखैथाय ओमफ्राय बेखौ सुनानै आङो दैफोराव होना दोनजोबनोसै नुदोंना बेखौ नुदोंना थांसै आं आब' सेलानो टाटा बाय बाय बिदिनो थगायाबा जायाखै आं माने मुनुनि जि गस्ला लांफैदो ओमफ्राय पाब्लियावसो लाबोलायबाय लोगोफोर आं माबा गामियाव थांनो ओंखारदो नै दुनसे थेवदो बिदिब्ला मुनुआ बिमायंदो थांफादो दानि बिमायं फैदोंमोन एकदम गाबफानानै थांदो ओमफ्राय गस्ला लादो र' लोगोफोर जों बैसागोनि बिदिनो मोसानाय सिखायगासिनो दं आरोना नोंथांमोननोबो इसे देखायनानै होगोन आङो ओमफ्राय नै आं दा थांगासिनो दं जोंहानि न' खाथियावनो सिखायदो आरोना नै ससे थांबानो मोनो ओंखायनो आङो खामानिफोरखौ मावस्रांजोबना आथुर ओंखारना फैबाय आङो बेलासिबो जाबाय नालाय
होनद' गावखौनो गाव मोसानाय बायदि मोनदों मा नै लोगोफोर थाबैनो आरो गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आवहाय लोगो मोनफिनगोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै बाय बाय